जोंना बर'नि रिपर्टारफोरा अभार स्मार्ट आरोना गावबा गावनि आथिंखौनो रुवाजों दानना लाग्रा बायदि। गिबियावनो साफ्रोमबो रायजोफोरखौ खुलुमबाय। आङो बे भिडिअखौ बानायदों होननानै बुङोब्ला नोंथांमोना नुखादों दा ससियेल मिडियायावहाय मोनफ्रोमबो निउस पर्टेलाव दिनै सासे बिनानावनि मोनसे फट' आरो भिडिअ बे मोनसे ओंखारगासिनो दङ। थारमाने बेवहाय बिनानावा मोनसे बाथ्रा बुंदों, ओमफ्राय आङो दहाय सिगाङाव ससे भिडिअ होखाबाय आरो आं दा होबावगोन ससे। ओमफ्राय बेनि उनाव आं नोंथांमोनजों एसे डिसकासन खालामगोन। बिथाङा दानि जोंनि बिटिआरनि माने बर'फोरनि रिपर्टारफोरखौ बिथाङा डाइरेक्ट थोंजोङै माने बिथाङा माने मुं लानानै बुंदों माने जोंनि माने बड'लेण्डनि रिपर्टारफ्रा अभार स्मार्ट गोजा होननानै। ओमफ्राय बिदिनो गोबां बाथ्राफोर बुंदों, आं बेखौ बुंजोबला आरोखि। आरो गावनि आथिङावनो रुवाजों दाननानै लानाय माने अनेक खोथा बुंदों बिथाङा। दा बिनानावखौ मोनफ्रोमबो निउस पर्टेला दिनै निमाहा बिनो थाखाय खावलायदों। 2 घन्टानि माने 2 घन्टा ना 4 घन्टानि गेजेरावमोन नामा माने निमाहा बिनो थाखाय खावलायदों। दा बेखौनो आंबो आंनिफ्राय खावलायगोन, बिनानावा गोरोन्थि बुंफ्लांबाय, ओंखायनो गोरोन्थि बुंफ्लांनायनि थाखाय नोङो अननानै निमाहाखौ बिदो। गोरोन्थिखौ मावफ्लाङोबा निमाहाबो बिनो रोंनांगौ। नोंगौ आंबो मोनसे समाव गोरोन्थि जादोंमोन। मोनसे गामिनि मुं लादोंमोन आङो मोनसे भाइरेल जानायावहाय। ओमफ्राय आं बे गामिनि मानसिफ्रा आंखौ कल खालामना बुंहरदों, आंनाव सोंहरदों, मानसिखौ सोंहरदोंमोन, आं खिन्थानो हायाखै। दिनै आं बेखौ आङो क्लियारिफिकेसन आरो निमाहा बिनाय आं भिडिअ होफिनदों। मानोना गोरोन्थिखौ मावोबा निमाहाबो बिनो रोंनांगौ। दा बिनानावआ गोरोन्थि जादों, बिराद गिदिर गोरोन्थि जादों। बिथां नोङो होनदों अभार स्मार्ट होनना बुंदों। दा बे अभार स्मार्ट सोदोबा नोंनावबो नांबाय। दा अभार स्मार्टआ दा नोंनावबो नांनाय जाबाय। आरो नों दि होनदों गुबुनखौ अभार स्मार्ट होननानै, खिन्थु नोंबो दिनै अभार स्मार्ट जाबाय। नों अभार स्मार्टनि थाखायनो नों बेफोरबायदि बाथ्राखौ बुंबाय दिनै। जुदि बुङामोनबा नोंनि जिउआव बेफोरबायदि खैफोदाव फैनाय नङामोन। दा बिथांमोना होनदों बिटिआरआव गोलैनाय गासैबो जेनाखि 5 डिस्ट्रिक्टआव बिथांमोनहा केस होदों थानायावहाय नोंखौ जुदि निमाहा बियाब्ला। दा रिपर्टारफोरनि खामानिखौ नों हाबनानै नायाखै, नों मिथिया। आंबो हाबनानै नायाखै, आंबो मिथिया। बिथांमोनासो मिथिगौ। थारमाने ओरैबायदि जायो बिसिना, एसे एनै जों हमनो हायो हिसाबै। हमना लादो आं पलिटिकेल पार्टिनि लिडार, आंनाव बिथांमोना माबा कुइसन सोंबाय, आंथ' बुंखागोन ना। आरो बे बुंनायखौ खोनायोब्ला बै एगेन्स्ट पार्टि पलिटिकेल लिडारफ्राबो बिनि सायाव बाथ्रा बुंफिननांगोन ना बुंफिननाङा? निसय बुंफिनगोन। मानो बुंफिननांगौ जायो होनना बुंदोंबा पाब्लिकफोरखौ बिसास खालामहोनांगोन ना। पाब्लिकफोरनि सिगाङाव नङाबा नैबे मेसेजआ थांबाय थानोसै आरो जुदि जेबो बुंफिनाबाथ' नंमारगौ सानगोन ना पाब्लिकफ्रा। दा बेखौ लानानै माने राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बुंनांगौ जानानै फैयो आरोखि। स' बेनिखायनो बिथांमोना बे बाथ्राखौ बुङो। आरो नोङो बिथांमोना माबा मोनसे बुङोब्ला नों बेखौ दामनानै होआबाथ' गवाना। आरो बियो बर' रिपर्टारफोरल' नङा। दिनै नोङो नाय, आसामाव नाय, आसामनि बेसेबां एसामिसफोर रिपर्टारफोर दं नाय, इण्डियायाव नाय, आरो अल अभार वार्ल्डआव नाय। दिनै राजखान्थि दैदेनगिरिफ्रा सोरबा जुदि रिपर्टारनि सिगाङाव माबा मोनसे बुङोब्ला बिनि माने अपोजिट बिथांमोनाबो रिप्लाइखौ होफिनखायो आरोखि। आरो बे गासिबो राजखान्थि दैदेनगिरिफोरनाव दंखायो। दा बेनिखायनो नोङो जे बाथ्राखौ बुंबाय दिनै, नोङो जे बुंबाय अभार स्मार्ट, गावनि आथिङाव गावनो रुवाजों दाननानै लानाय बायदि होनदों। दा नोंनोथ' बिदि जाबाय। दा नोङो नोंनि आथिङाव नोंनि रुवाजों दानानै लाबाय, नोंनि खुगानि रावानो। दा गतिके अबेबा सोदोबखौ जों बाहायजाया, अबेबा रावखौ जों बुंनो नाङा। आं नोंखौ गाज्रि मोननानै बुङाखै, अननानै आङो नोंखौ खावलायदोंसो जे नोंबो हायोबा थाबैनो निमाहा बिबानो जाबाय। नोङो माने खारखुमाना थानो बिदि नाङा आरोना, जेनेबा निमाहाखौ बिदो। निमाहा बियोबानो नोंनि प्रब्लेमा जोब्बाय। नोङो मोनसे भिडिअ बानायनायनि गेजेरजों नों बुंबाय नालाय, नोङो भिडिअ बानायनानै नों फिन बुंफिननानै होफिनदो, अब्लानो नोंनि प्रब्लेमा जोबगोन आरोखि। मानोना जों रावखौबो बे डाइरेक्ट जों थोंजों बुंनो हाया। जुदि नोङो बाहाय गोबां माखासे प्रेक्टिकेलफोर नांगौ आरो प्रुफ नांगौ जायो नालाय, बेनिखायनो बांद्राय जों सोरबा बेखौल' नङा, रिपर्टारखौल' नङा, सोरबा व्यक्तिखौनो होन, सोरबा आंखौनो होन, बा आंबो नोंखौ डाइरेक्ट थोंजोङै बुंनो हाया। बे आरो बाथ्रा। जुदि जेबो प्रुफ गैया, उइदाउट प्रुफ, गतिके नोङो बिनानावा निमाहा बिफिनबानो जाबाय। बेखौबो आंबो सासे बर' हिसाबै नोंखौ खावलायबाय। आरो नों जुदि निमाहा बिबानो माने जोंनि बिटिआरनि माने निउस पर्टेल एस'सियेसनाबो नोंखौ मा खालामगोन, अब्ला निमाहा होगोन आरोखि। बेखौ आं नुहुरदों आरोखि। बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय जाबाय, अननानै बेफोरबायदि सोदोबखौ दा बाहाय। अबेबा सोदोबा ससियेल मिडियाआव बाहायजाया, बिराद बिस गोनां जायो, बिसाक्थ' जायो। जाय दिनै सोदोबफ्रा दिनै अभार स्मार्ट आरो रुवाजों दानानै लानाय माखासे बाथ्रा बुंनायफ्रा नोंनाव दिनै बे बिफोराव लाबोबाय आरोखि। अननानै प्लिज नोङो निमाहा बिफिनबानो जाबाय। थेंक इउ। आंनिफ्राय गुरैयै गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय।